सोमखोर आफा मानो दाबो सिखारदिया साना सानजौथारबाय मोसौ थुखैनो सिखारद' Ala. Hei, बैसागुनि दुगैनांगौ जामाफोर देलायनांगौ। Hei, tudu. Hei. Thu thôi, Thu. Tuh. Oh, jamba. Hap, ada sumber mata yang begini. Oh, hana lewat leja, tebalo. Sekarang ini nih leja nih leja ada. Deh. Dah musuh fit kena nih kerjaan senang gue leja ada. How? Apa saya kan? Tebalo. Be, siapa jana ya? Hasur sudah saya kan, pilih. Dumpa, laudum, arbeni hirum halai. Deh, jangan deh. Yang ini kapal le, ada. Hey.
जामाफोर बैसागुनि मेना जामाफोर बैसागुनि दे होमबा थेफाल' थांलाय लायसै दे गाहायल' ओंखारलायदो निहर फैदो गोखा गोखै खायसै लोगोफोर आदा सोमखोर फैदो फंबाय र' जाबायना आयै आं लोगोफोरजों गोखा गोखै जानो ओंखारलांसै दे थांदो आफा सोरां बारां फैबानो जाबाय दे जागोन आयै थौ थुदो नै मोनफैबाय थौदो खानसै लोगोफोर नेरखौ जा समायखादोंहाय मालाय एक्टरसो समायखायो थै नङाहाय माखौबा थोबायहाय लोगोफोरथ' थांसै थांदो ayo आं deh deh ini video bukan kain sih malah dia sudah malah kita coba cuma kain bro siapa oh ya langsung ke video malah ini nói thằng tụi bay habis sih menjadi ya
नोंनिनो लाबुंखौ मारिमोन Mira, arre.